समनि गेलेनायाव जों गेदेर हारि मोनब्लाबो मोनसे सम सफैदोंमोन जे समाव जों थैनायनि लामायाव सफैदोंमोन। हां थिखुं थिखुं लादोंमोन। खाफाला मोजां उदांस्रि मोननानै जोङो दिनै गोदानै हां मोनफिनदों। दा बे हां मोननायाव जोङो गोदान फिसा जानानै गोदान महर लानानै गोदानै रायजो खुंनाय मडार्न वे अफ लाइफ डेम'क्रेसि जेखौ होनदों बेनि नर्मजों जों लामाखौ लादों। जों मिथिगौ दैमाहा मोनसे रेस्ट खालामनो थैयोब्लाबो दा साननानै लादो नोंथांमोनहा बै दैमानि रेस्ट आरो जोङो गोदानै जों थांनानै थाफिननो थाखाय गोदान गोदान समाय लाफिनबावबाय। बे समायाव जोङो बे जोंनि फिरफिलाखौनो गोसोखांनांगोन। मोनसे समाव दंमोन जे समाव जोंनि सानसुमैफ्रा जोंनि गोरों गोराफ्रा जोंनि ओनसोला आबै आबौआ थांनानै थानायनि बाथ्राखौनो हास्थायफिनदोंमोन आफा इसोरनि खाथियाव। आरो लासैनो हां मोननाय बायदि जानानै दिनै जों खोनायो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ दोंसे मेथाइ खनलांदोंमोन हनै सानजाहा सोरां सान जाफैदों। बे मोनसे ओंथि गोनां आरो जों नुदों जों जिउआव बेखौ मोनबोदों। थारैनो बे समनिफ्रायनो बे जोंनि सोरां साना नुजाफैदों आरो देरगासिनो दं। दा जों बे खोथाखौ गोसोआव लानांगोन। दिनैनि दिनाव बे फिरफिलायाव जों गोसोखांदों बे जोंनि सिम्बलिक प्रमिस प्लेस जों बे सिङाव थानानैनो बयबो खौसे जानानै गोदानै जों जांख्रिखांगोन गोदान जिउ मोनफिनगोन। बे जादों जोंनि समाय। बेनिखायनो जों बिनि गाहायाव थानानै जों बेखौ फिरफिलाखौ उरायहोदों आरो जों खुलुमदों। जों मिथिगोनदां बे जादों मोनसे जोंनि हारिनि इउनिटिनि सिम्बल। गिदिर गिदिर राजा महाराजाफ्राबो मोनसे समाय जादोंमोन जाय राजायानोखि बयखौबो बेंनो हायो। बे बेंनायखौ जायनि थाखाय जों माराठाफोरनि खोथाखौ जों छत्रपति शिवाजीया छत्रनि आन्दारनि बेनार अफ आमब्रेला दिनै जों बेखौ मोजाङैनो रुजुनो हायो। जोंनि बर'फ्रा बर' हारिया जायगा दाबसेयाव गैया दाब दाब जायगायाव थेवबो जोंनि मोनसे मिजिंथिनाय लादों आन्दार दि बेनार अफ दिस फिरफिला बिनि सिङाव दाब दाब जायगायाव थानाय बर'फ्राबो ज' फैनानै गोदानै समाय लाफिननानै गावजों गाव अनलायफिननानै जों बे बेनारनि गेजेरावनो थांनानै थाफिननाय जौगाखांफिननाय बे सिमांखौ नुदों। बे सिमांखौ बर' साहित्य सभा एबा बर' थुनलाइ आफादनि जोंनि जाय जाय गेदेमाफ्रा सानलांदोंमोन बे बाथ्राखौनो सानलांदोंमोन। दा बेनिखायनो बे जोंनि फिरफिला बिराद ओंथि गोनां। दा जों बे बाथ्राखौबो साननांगोन जोंखौ आजां गाजां हे खालामदोंमोन हेव खालामनानै जोङो नाख्रेबजादोंमोन। दा जोंनि जिउआव मोनसे कमन प्लेटफर्म दं होननानै बुङा आथिखालाव खालि बे बर' थुनलाइ आफादल'सै। बे जोंनि आंगो आफाद जानानै दङ। जानो हागौ माबेबा मोनसे समाव आरो गुबुन बेनारनि सिङाव फैनाबो बे गुबुन खोथा। दासिम जोङो बे बर' थुनलाइ आफादखौनो जों गासिबो बर' हारिनि गेजेराव मोनसे कमन मोनसे प्लेटफर्म होननानै जों सानना लायो। ओंखायनो बे जोंनि थाखाय ओंथि गोनां जोंनि थाखाय आंगो जोंनि थाखाय बिराद जौगादेरग्रा जोंनि गथ'फोरा जा सिमां नुदों बे सिमाङा बे फिरफिलाव दङ आरो बेखौ मोगथां महर होनाया बे नोंथांमोननि बिबान। दा बे बिबाननि थाखाय नोंथांमोना फैदों। दा नोंथांमोना जाय जायबा बेवहाय फैदों दैदेनगिरि फैदों आरो बेयाव डेलिगेट्सफोर फैदों नोंथांमोना साननानै ला बे बर'खौ थिखांनायनि जोंनि इयुननि जेसेबां दिग निर्णय खालामनाय जोंनि बिथिंखौ थिग खालामना होनाय बिनि थाखायनो नोंथांमोना फैनानै बेवहाय
सामलायो गावजों एक्सेन्ट खालामनानै मोनसे सोरांसा लानो थाखाय नोंथांमोनहा नाजाफादों दा जोङो बे समनि थाखायनोहाय ज' जिरायदों जों साननानै थागोन जों गेदेमा हारिजों हरदोंमोन माने काल चक्रावबो गोदोनानै बयहाबो उत्थान पतन दावगानाय आरो जेननाय बे जिनिसा बेक्तिगत जिबनाव जेरै दङ जातिनि जिबनावबो बे दं बयनावबो दङ बेनिखायनो जों मोनसे आसा लाखिनांगोन मिजिं थिबोनांगोन जे जोंनाव बे गिदिर जों थैनि दाहारा जोङो दाबो बोहैनानै दङ आरो नुबायबो जोङो मडार्न वेयाव लाइफजों डेम'क्रेसियाव फैनानै जों दा इसिबां गोजोननानै थानायाव गैलिया दा बेनो मानो होनना बुङोबा जोंनि थुनलाइया साहित्यआ मोनसे जातिनि मंगल खामानि खालामो बिनि मोनसे रिफ्लेक्सन जों मा मावबोदों बिनि रिफ्लेक्सन आरो जों मा मावगोन मा मावगासिनो दं बिनि गासैबो रिफ्लेक्सना जोंनि थुनलाइनि गेजेराव थायो बेनिखायनो बियो बयनिबो गोसोआव हाबनानै थायो बयखौबो फोजाखाङो दा बे फोजाखांनायनि थाखायनो जोंनि समाज बे फोजाखांनायनि थाखायनो जोंनि आफाद दा ओंखायनो गुबुना नङाबाबो जोंनि फैगौ उन जोलैफ्रा नोंथांमोनहा बे सिमांखौ अरायबो मोगथां खालामनो समाय लानानै फैनांगोन आरो बिनि थाखायनो आं नोंखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो आं फोजोबबाय